इउपिपिएलआव थाला होनखाबाय आरो मा खालामबावनो बिसोरलाय जेबो मावनो हाया घरे घरे साखरि होनो नागिरदों बेखौबो मावनो हाया आरो मा बिटिसिखौ सुइजारलेण्ड बानायदों बेहाय गोबां गिजि लामायानो बिदि जाजोबनानै दासो जोंनि हाग्रामा सार फैनानै जोंलाय जोब्बाय दा जोंनि लामाफ्रा आङो बेखौनो होनो गासैबो रायजो राजाया दिनै जोंनि बिपिएफखौ मोजां मोननानै जोंनि हाग्रामा सारखौ मोजां मोननानै जोंनि मिथुनजय सारखौ मोजां मोननानै जोंनि बिपिएफ हानजानि गासैबो मावथिफोरनि मावनायफोरखौ मोजां मोननानै दिनै जोंनि रायमना प्राइमारियाव 125 जन गासैबो बिपिएफ इउपिपिएल दोलो आरो कंग्रेस आरो बिजेपिनिफ्राय फैनानै दिनै 125 जन जयनिं जाफैबाय जों बिराद मोजां मोनदों दानो आरो बे गासैबो आसनिफोरखौहाय जोङो गामिफ्राव जेनेबा गासैखौबो जों खोन्थासिनबावगोन सारा मोनबा आसनिखौ गासैखौबो बियो जाफुंहोजोब्बाय दानो 5 मासावनो जाफुंहोजोब्बाय आरोबाव गोबांथार सम दंबाव बेहाय गासैबो उन्नति अन्यनखौहाय बयबो लाइमोनफोर एबा बुराय बुरै गासैबो मोनजोबनो हागोन बेनिखायनो जों बिराद खुसि दिनैनि दिनाव दे गोबांथार 125 जन जोङो मोनबाय आरोबाव मोनबावगोन जोंनि बे 1 नं समस्तिया बियो देरहाखानायखा अलरेडि जों देरहाखाबाय होननानै जों दिनै साननानै लाबाय जय बिपिएफनि जय जाबावगोन बेथ' दासो फार्स्ट टाइम नै मैया नमिनेसन आरो दंबाव टाइमा जागोन गासैबो जागोन बिसोरो थाला होनखाबाय इउपिपिएलआव थाला होनखाबाय आरो मा खालामबावनो बिसोरलाय जेबो मावनो हाया घरे घरे साखरि होनो नागिरदों बेखौबो मावनो हाया आरो मा बिटिसिखौ सुइजारलेण्ड बानायदों बेहाय गोबां गिजि लामायानो बिदि जाजोबनानै दासो जोंनि हाग्रामा सार फैनानै जोंलाय जोब्बाय दा जोंनि लामाफ्रा इउपिपिएलआ जोंनि साहा ओनसोलावहाय 0 थांगासिनो दङ बेखायनो जों जै जाखाबाय